मोनबाथाय बेखौ बिखुं हासिनानै संख्रि बानलु फुनना होनांगौ गाइस। नै माइहुं नेग्राफ्रा खम जारला लोगोफोर माइहुं सावग्रा ओंखारदों। दा नोंथांमोनाबो सिरियासै मोजाङै गावबागावनि न'आव दङब्ला थाल लानानै था आरोखि। न' सावलांदों। ओरै बिराद फायार ब्रिगेड फैलागासिनो दं। नै पुलिसफोर पेट्रलिं होगासिनो दं। बिराद खारलागासिनो दं। गोबां गामियाव बिराद मेरला बयनिबो गामियाव दा खोनागासिनो दं। बयनिबो गामियाव दा सावनानै थांनाय खोनागासिनो दं आरोखि। दा गारिया गोजा आरोखि, गोजा स्कुटि बेबायदि खबर मोनदों आरोखि नोंथांमोना थाल लानानै थाबानो जाबाय। सावलांजोब्बाय नै मा खालामनो नोंथांमोन। सेस गामि गामि सावलांजोबनाय। एसे केयार खालामनानै थादो आरोखि। दै होबाबो हागा दै हाला बैहायसो माबा नांसिगोन। मोनबाथाय बेखौ बिखुं हासिनानै संख्रि बानलु फुनना होनांगौ गाइस। नै माइहुं नेग्राफ्रा हेल' नोंथांमोनखौहाय आंनि नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय ना होमबा नोंथांमोननि दाख्लैबावैसो क'क्राझार सिमबोरगावआवहाय जे मोसौ सिखावफोरनि न'खौ सावना होनाय गंद' न'खर गासै रायजो राजाफोरखौ सावना होनाय। दा बे सावनानै जाथाय जाखांनायनि उनाव दा नैबे जाथाय जालायबाय। नै जिगाब सावनाय जाथाय। दा जिगाब सावनाया खेबसेनो क'क्राझार टाउन लामानिफ्रायनो नैबे दतमा एरियासिम। दतमा एरियायावथ' गासिबो सावजोबनाय आरोखि। जे 7टा 8टानि गेजेरावनो जाहैदों बे घटनाया। दा सावजोबनाय, पुलिस पेट्रलिं होजोबदों। दा फायार ब्रिगेड फैलायलायदों। बिराद हुलुस्थुल जादों आरोखि बे 7टा 8टा टाइम गेजेरावहाय। दा नोंथांमोना नैखौसो बुंनो सानगोन जे हर समाव जे बेफोर जाथाया जे जानाय नंला। मानसिफोर उन्दुलांनाय समाव जे मोनानि हर गेजेरफ्राव बे जाथाया जानाय मोनब्ला एक्सुवेलि बे जिगाब खुंनाय बे माइहुं सावनाय जाथाया जे न'फोरखौबो खामगौमोन जानो हागौ। जे मानसि मोनसेयाव जे न' खाथियावबो थायो सोरबा खायफा मानसिफ्रा न'नि खाथियावनो बानायना लायो। जे नों बे एथ' गिदिरजों बे माइहुं जे बेखौ सावनांगौबा अराथ' फुरा जोंखागोन। दा नोङो न'थ' खामजानो गिनांगौमोन जे हराव बे जाथाया जानायमोनब्ला। दा बेसे दुखुनांथाव आरोखि जे 7टा 8टानि गेजेराव बे जाथाया जाना होबाय। दा हर समाव जानायमोनब्ला जे मानसिनि जिउबो गोमानो हागौमोन आरोखि। दा बे जाथाया आसरित नोंथांमोन, आसरित आरोखि। दाख्लै बावैसोनो नै मोसौ सिखावनि न' सावना होखांनायनि उनाव अखानायैनो नैबे जिगाब सावनाय जाथाय आरोखि। जे आं सानो जे बे मोनसे जाथाय, बे खामानियाव बे गाज्रि हाबा जे माइहुं सावनाय बे जाथाया जे बै सिगांनि मोसौ सावनाय जे बेजों लिंक दं खोमा। दा आं बेखौ सानो आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोनहा सोरबा मोनथियोब्ला बे कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि। जे बेबायदि मोनसे अयनाय जे दतमा एरिया, ओरै क'क्राझार एरिया, बे गासिबो एरियायावनो जे एखेलगे जिगाब सावनाय जे हुलुस्थुल बयबो। दा बे जाथाया बिराद दुखुनांथाव जादों आरोखि। जे अयनाय मोनसे खामानि आरोखि। जे जिगाब सावनानै जे मा मुलाम्फा मोनखो नङा होमबा। जिगाब सावनानैथ' जेबो मुलाम्फा मोना। दा बे जाथाया सोर मावथावथाव जे आं बुंदोंमोन नङा होमबा। दा बिसोरखौ एसे हमनो हाथावथाव नङा होमबा। थाल लानांगोन, थाल लाबासो मोनसिगोन। दा मोसौ सिखावनि न' सावनाय जाथाय जानायनि उनाव बे जाथाया जाबाय। दा थारैनो एसे साननोबो गोनां नङा होमबा। दा बेनिखायनो आं बे बिदिखौ लाबोदों नोंथांमोन। नोंथांमोना खेल थाबानो जाबाय। उननि समाव आरो बेबायदि जाबावा, बेबायदि खालामनो हाबावा। दा खालामग्रा मानसिफोरखौबो सोरबा नुदों, जा हमनो मोनस्लाबाखै। जे गारिजों फैनानै जे सानै मानसि जे बिसोरो जे सावनानै थांनाय जे नुदोंमोन आरोखि। जे होसोस्लाबनो हायाखै जे नुग्रा मानसिफ्रा। दा बेखिनिखौल' मोनथिगौ आरोखि नोंथां। दा सावग्राया सोरमोन, दा बेखौहाय दा लासैनो हमनो हागोन, मोनोब्लाथ' नोंथांमोन। दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा अयनाय जादों आरोखि। जे जाथाया जे हर समाव जानायमोनब्ला, मानसिफोर उन्दुनाय समाव जानायमोनब्ला बेसे दुखुनांथाव आरोखि। दा फायार ब्रिगेड, पुलिस पेट्रलिं होलागासिनो। मोनायाव हुलुस्थुल जादों आरोखि बिरादनो जे बे जाथाय जानाया।
दा नोंथांमोना भिडिअखौ नायफिननो हागोन आरोखि बे जाथाय जानायखौ माबायदि जाथाय जादोंमोन नि बारबाथ' बे मानसिनि हिंसाना बोरै बारबोबा नायलाय उनै बारखागोनथ' आयै दंस'हाय सेस बे दैया हायो बेखौ है सेस आयै गलि थलिहाय सेस गलिया मा जाबावनांगौ जाखो हैस सोरबा गाहाफ्लांदोंसो दां सिगारे फुटिबारियाव खामनानै दं आरो बेयावबो लांनो नुबोदों आं फट'सो खेबलांजोब्बाय बे जिगाब मोजाङाव बाल्थिंनैसो दै सारनानै दोन बाल्थिंनैसो सारनानै दोन जिगाब मोजाङाव बारदेरैनि गांगोर खुथि न'वानिमोननि जिगाब माइखौ खामजोब्बाय नै दा हाखाला बेखौ दै होबाबो हागा दै हाला बैहायसो माबा नांसिगोन बिदि